morning everyone सान्दुं गोसा आखाइजों खांख्राइखौ मोननो फैदों मैथाजों जानो होननानै मोनोना मोना नायनोसै मैथाजों खांख्राइ जानो जोबोद मोजां मोनथारो नोंथांमोनाबो मोजां मोनोना मोना कमेन्ट हरनानै आंनो जनायबानो जाबाय नै बेफोर माइया जोंहानिनो माबा जंग मंग माइनो जोबोद मोजां जायो होननाय खोनागासिनो दं बेहाय एबारसो फार्स्ट गायदों जोंहा नायनोसै मोजां जायोना जाया भिडिअ मोनसे बानायगोन आं माइ मोननाय टाइमाव माबायदि मोजां जायो देखायगोन नोंथांमोननो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव नै दासो मासे मोनबाय जों खांख्राइखौ नोंथांमोना खांख्राइ खन'ना मोजां मोनोना मोना कमेन्ट हरनानै दोनहरबानो जाबाय आं हले खांख्राइ खन'नो मोजां मोनो दे नै खांख्राइ खन'बाय थानाया जोंहानि बाजै जायो बाजैनि खांख्राइ खन'नायखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय हा खारनो हानाय लामाखौ जों खालायो मिथिबा ओंखारलांबायसो मिडियाम साइजखौ जानो हांखाया मिडियाम जादों जानो हांखाया सारिथा हर बानायनो मोजाङै आरो जिङाव माबा दै दोङो दै नै दानिसो फुनाय आं मिथिखायो दोङो होननानै ini gue nggak angkat nomornya ini sih experience tuh kayak nggak bisa kata Zubahin yang jadi mau tepat belum jadi gerli tar nih angya apa lo gerli sih nih ang sampai gerli mun bypass pun baik gerli tar sasap deh ang para zaknya Zambi ya, ini kan dekat ya. Aku kira Zambi kali ya. Ini yuk, nih, udah deket sama ada siapa pun mau para zaknya. Ya, angkat lambain lagi, nih cengeng. Nih kan yang semua nunggu balik. Nih, am sang kau nak balik ke negara kau ni. Zona lain dah. Nanti beli, oh ini, angin baik gopsak sama roh. Siapa? Nah, kemudian nak siapa? Siapa? Doain si pengen. Tap, siapa bersih? Nah, I think that's okay. Oh, itu Zambi. Zambi nih kita.
मा जाम्बिलाय मारै गोमो गोमो जाम्बिनो गोजायालाय मा जाम्बा गोजाया खांख्राइ लाय मावनो रोङै हिन्जावखौ आं हाबा लाफ्रांबाय नायनो मोजां महर नोंनि गोसो थोफ्रांबाय गोसो खावना लायफ्रांबाय नोंखौ मोजां मोनफ्रांनानै दासो बुजिबाय र' हिनजावबाथाय थांखागोन मानै दंखायो मासेयानो गिदिरथार बेखौनो मानै नंदों आंनि आंबो रोंनाय जाबाय नै दुब्लियावनो मादो जानांगौ खिथाग्राखौ मोनलायनो आथिंखौबो दोन आथिंखौबो सावना Cia, sih tengah saya, sampai coba sampai sama kamu sambil sampai deh. Sampai masih dulu video kamu kok aja. Kita semua ini stasiun di sana. Ini sih ini saya guna sampai ke sampai ini. Makanya yang kamu ini. Kita stasiun. Stasiun deh. Mauna rengai hinjaukau ang haba laprangbai Naina mozang mohor noni goso thefrangbai Goso thona nongkau ang kauna laifrangbai Nongkau mozang मोजां खांख्राइखौ बुजिबाय रास मारिना आरामसे साफा खालामनानै एवनानै जायो आरो Tabu huni yang ni tawang sepai Tingki akana yang ni rakrep lang sepai Selfie layai kasih ku berbau sepai Dose berai bane yang haraga zenggaya Kau habatai menazar se berai baikaya Sumai se lembane ho ang hadai gaya Kau habatai siri biar berlayar Kangkrai kono nayo Sibung membedeng Embu benglaya behunai Parsin baik kadang Kangkrai kono nayo Sibung membedeng Embu benglaya behunai Parsin baik kadang Mau nerengai hinjau kuang haba laprang baik Nai
नायनो मोजां महर नोंनि गोसो थोफ्लांबाय गोसो थोना नोंखौनो आं खावना लायफ्लांबाय नोंखौ मोजां मोनफ्लांनानै दासो बुजिबाय मैथाजों खांख्राइ संनाया नै मोनबायानो आंहा जानोसै एम्बु बंगोलानि बिहामजोआबो गुबुन हौवाजों खारलांबायनो स' थेंक इउ